ओइ आं नै लादु न गुदु बोख्रेंनायखौसो बोला हा बोख्रेंनायखायसो लै दानिया थांखानांसिगोन आदा थुफ्लंनि खावलायनायाव गाराङाथ' सार बिग्रायनि बायदि जानाय नङा अब्लाबो नाजानायनो आरोना नैबे मेथाइखौहाय खननो बायदि गाव खननो दाना नैबे बिराद मोजां बायनानै लाबाय बेखौ खननायाव साला नागिरहैयो खालामना एसेबाबो बुंना थाबाय दा मेथाइखौ सावमुं लोगोसे बिग्राय सारनि मेथाइ आंना एक्जेक्ट जानाय नङा अब्लाबो बोरै आदा बिग्रायनि मेथाइ खनबावनोसै नामा बिग्राय सार आदा बिग्रायनिब्लाथाय फुरा आंनिथारसै wow good लिरिक्सआ बारा गोसोआव गैजोबा होमबाबो ट्राइ खालामदों बेटारि जोबसिनसो नामा औ सानो आंनो आंखौ नेनानै थाबाय थायो हमारे मेरे नेनानै थाबाय थायो दादा खारेना गैला दे नेनानै थाबाय थायो नेनानै थाबाय थायो नायो आङो नोंखौ बिदि नङा नायो आङो थाखोमा गेलेयो गावदां अखाफोर बादि नोंनि महरा गोजौ हाथरखि बादि माबा जाबाय